गिबियावनो दिनै 73थि सुबुंखान्थि सान भारतनि सुबुंखान्थि सान गणतन्त्र दिवस रिपाब्लिक डे दा बे दिनै गोथार हाबाफारिखौ जों बर' कछारी अनसाय गावहारि खुंथायनि जे केम्पास बे केम्पासाव जों दिनै फिरफिला बिरहोनायजों लोगोसे थेलेब लेबै मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों। दा जोङो बेखौनो बुंनांगोन जे भारतआ उदांस्रि जानायनिफ्रायनो भारतआव मोनसे मोजां आयेन बेबस्था बेखौ जोंनि जिहेथु गोनांथिया बै समनिफ्रायनो दंमोन। दा बे हिसाबै भारतआव 1950 मायथाइनि 26 जानुवारिनिफ्राय भारतनि जि संबिजित बे संबिजितखौ बाहायबोनाय जादों जों बेखौ गासिबो मिथिलायगौ। दा जायखिजाया बे समाव दिनै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै दिनैनि बे सुबुं सानखो सानाव बा सुबुंखान्थि सानाव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोङो बा सासे भारतनि मोजां नोगोरारि हिसाबै भारतनि जे संबिजितखौ जों गनायनानै जों सोलिनांगोन। भारतनि संबिजितनि बेरेखायै हाबा मावनाया जोंनि थाखाय गनायथाव नङा। दा गासैबो जोङो भारतनि संबिजितखौ दहाय होनानै गनायनानै जों सासे मोजां नोगोरारि हिसाबै जों गावखौनो सिनायथि होनो थाखाय आं गासैबो खावलायगोन। आरो बे समाव नोंथांमोननि राजा बुथुमगिरि नोंथांमोननि गेजेरजों जे जोंनि अट'नमास काउन्सिल बा बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेखिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो जेरै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला फैयै 2 बोसोर जासिगोन। दा बेवहाय गासैबो आफादनि दैदेनगिरि गासैबो रायजो राजा गोरोंसा गासैखौबो ज'यैनो जों गावबा गाव हेफाजाब होलायनानै माबा मोनसे गेना गोरोन्थि नुदोंबा ज' सावरायलायनानै जोङो गासैबो ज' जाजा आवगायलांनायखौ आं दिनैनि बे समाव खावलायगोन। जोङो बर' कछारी अट'नमास काउन्सिल हिसाबै बा वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै जेसेखिनि बायजोआव थानाय बा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेखिनि आफादफोर दङ गासैखौबो ज' लाफानानै जोङो सरकारजों सावरायबाय थादों। आरो जोङो जोंनि जि गामिफोर बे गामिफोरखौ थिसननो थाखाय नटिफाइड खालामनो थाखाय जोङो सरकारनो जों साबमिट होखाजोबना दोननाय जाबाय। दा बिथांमोनाबो बुंबाय थादों जे खम समनि गेजेरावनो गामिखौ नटिफाइ खालामनानै होगोन, खम समनि गेजेरावनो जों बिसायख'थिखौ खुंनानै होगोन बिथांमोना बुंबाय थादों। नाथाय बेखौ जों नेगासिनो दङ, माला खुङो माला मायो जों बेखौ नेगासिनो दङ।